खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नै बियो साहा बागान आरोना जि मोजां नै ग्रीन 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 आयौ बेमायावसो नांथालाय लांबाय बरिया नै लोगोफोर साहा बागाना लोगोफोर दा नै माने सिङाव हाबनो होनना बुंदों आरोना फिसालाया ओरैबायदि आंखौ लेंबोथारबाय थ' मामा साहा बागान नायनो होननानै नै जि बरिया आरोना साहा बागाना ओमफ्राय मालाय लाइन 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 गयबो दंबावो नै लोगोफोर सोमखोर सोमखोर नै नोंथांमोना नायदो साहा बागाना नै बिराद मोजां आरोना गोरलै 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 खिलिजोब्बाय नै दा स्कुटिखौ बैयाव दोनदों जोङो थ' साहा बागानाव दसे हाबदो बेजोंसो हाबबोबाय आरो लेंबोबाय आरो आंखौ नैबेल'सो लं लं थांलाहाय ओंखामबो उखैबाय ओहो आं हाला बबेथिं नङा गेजेराव लामा गैया आरो ए थाबायदो दे दसे दे ओमफ्राय लोगोफोर माने फिसालाया ससे हाबनानै गिनानै थाफिनबाय आरोना माखौ गिदों होनबा स्नेकखौ गिनानै थाबाय आरोना बियो स्नेक फैजानो गेलां होननानै थाबथाबाय थ' आं ससे थांबाय आरोना ओमफ्राय ओंखाम उखैनायाबो जाथारला बेखायनो आं बांद्राय इन्टारेस्ट खालामनो हायासै आरोना नङाबा बहुद मोजांमोन जायगायाबो लोगोफोर बिराद गुवार आरोना बियो टाइमबो गैला दसे फिसाला लेंनायखाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै नायदो बेयो जाहैबाय टि गार्डेन नै लोगोफोर मालाय गयबो गायखावनानै होदों ओमफ्राय मा मा बिफां जाखो मोनथिला आरोना ओमफ्राय नै जोंना स्कुटिया ओमफ्राय नै ओरैथिंजायबो दङ लोगोफोर नै थ' थांसै थ' ओंखाम उखैनाया जाला थ' लोगोफोर जों दा फैफिनबाय आरोना ओमफ्राय फिसालाया भिडिअ बानायबाय बेयावनो शुटिं खालामफैयो आरोना बर'नि जितु एक्टर एक्ट्रेस बेयावनो मिउजिक भिडिअ बानायफैयो लोगोफोर नोंथांमोनाबो थारैनो सिनायदों जानांगौ नैबे साहा बागानाव गोबां नुयो आरोना लोगोफोर जों दा साहा बागाननिफ्राय ओरै मेन लामायाव फैबाय आरोना गामिनि बियो बे गामिया जाहैबाय चान्दामारि लोगोफोर आंना फिसालानि स्कुलाबो चान्दामारियावनो गोग्लैयो थ' बियो चान्दामारिनि लामा नायदो नै लोगोफोर सारि सारि गय बारि आरोना लोगोफोर माने बयबो दानियाथ' गयफोरखौनो गायनाया मुखुब जाखाबाय थ' नोंथांमोना नुनो मोन्दों नै गासिबो माने मोखांथिंजाय सारि सारि गय लारि लारि गायनाय गोजा आरोना दा फिसालाया माने लामाखौ दिन्थिगोन आं मामि होननायखाय माने आङो नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामबाय दा आंहा सालायग्रा फिसालाया भिडिअ बानायग्रा आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नुबाय नै लामाफोराबो आरोना फिसा कार गंसे फैबाथाय एकदम उसुबिदा जायो आरोना ओमफ्राय टार्निं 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 आरोना चान्दामारि गामिया बिराद मोजां शिलं टाइप आरो गेद्दा गेद्दि टार्निंआ बहुद दङ लामायाबो फिसा आरोना नै ओरैजाय खेथि खालामो आरोना माइ एरि गायो बिथिंजाय थ' बेखौबो नोंथांमोना खिन्थाबाय ओमफ्राय दा जोङो थांगासिनो आरोना बिमा फिसा थांगासिनो हाइरडखौ मोनथ'वाखै बिराद टार्निं नै लोगोफोर बेयावबो मोनसे टार्निं मोनलायबाय जों गारबोनाय टार्निंफोराथ' एकदम देमलु देमला बिराद मोजां आरोना दसे स्ट्रेट मोनगोन दसे टार्निं मोनगोन बिदिनो आरो लोगोफोर नै आरो टार्निं मोनबावबाय मोजां मोनदों आरोना आं गामिखौ ओमफ्राय जिहेतु साहा बागानाबो एटाच आरो आङो बे साहा बागानाव थांफेराखैमोन ओंखायनो फिसालाया आंखौ एकदम लानानै थांबाय आरोना गावनि स्कुलाव सोखामोन नालाय आङो एदिन माने पेरेन्टसफोरनि स्पर्ट्स दंमोन लोगोफोर सानडेमोन थ' जोङो माने थाबै फैनानै माने बे साहा बागानाव दसे हाबनानै फैदों आरोना ओंखाम उखैनायाबो जाला बेखायनो आङो बे भिडिअ बानायनायाव बांद्राय इन्ट्रेस्ट खालामनो हायाखै आरोना जों दा हाइरडखौ मोनथारनोसै नै लोगोफोर मोनथारनोसै नै बेनो आरोना नैबे स्कुल पस्टार दंखायो लोगोफोर दा मोनफै